थुनलाइ आफादनि 60 जितु बोसोरसालिया जुथुमा बे दायो सोलिगासिनो दङ 9 जानुवारिनिफ्राय 11 जानुवारिसिम बे समाव जोङो गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफादनि नीलकण्ठ गयारी सारजों जों सावरायनो नागिरदों जिहेतु सानथामनि हाबाफारि लानानै बर' थुनलाइ आफादनि जितु बोसोरसालिया जुथुमा बेयो सोलिगासिनो दङ आरो नैबे समाव मा हाबाफारि सोलिगासिनो दं नैबे समाव एबा दिनै नैथि सान बर' थुनलाइ आफादनि गिबियावनो जोंहा बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो रुंसारिफोरनो बिबार बावनाय बे जालांबाय दा बेनि उनावनो जोंहा दायो माने बानजाय आफादा सेबखांना दिहुननाय जेनाखि बिसम्बि बिजाब बेखौ जों बेखेवबाय आरो बेखौ बेखेवगिरि हिसाबै जोंहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर इन्दिरा बर' मेडाम बिथाङा बाहागो लादों आरो बेजों लोगोसेनो जोङो बर' थुनलाइ आफादै गुबुन गुबुन माने आयदायाव जिबायनाखि बान्था होनो गोनां बे बान्थाखौ जों दिनै होखांबाय आरो बेजों लोगोसे जोङो बिथांमोनखौ बरायबायबो आरो 2025 मायथाइयाव जि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय बिथांमोनखौबो जोङो बरायदों थिग बेबायदिनो जोंनि हाबाफारिया माने मोनसे उनाव मोनसे दायो जोंहा बे समावनो मानिजाथाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा सफैदों बिथांनिबो जों दा स्पिच खोनासंबाय थादों बेनि आगोलाव जोंहा बर'नि आगोमा IAS माने फोरमान ब्रह्म बिथाङा बेसेन गोसा माने स्पिच लाखिलांबाय मिसिं साहित्य सभानि आरो लोगोसे सनाल कसारि साहित्य सभा बिथांमोननिफ्रायबो फैनानै दिनै बेवहाय खोब माखासे बेसेन गोसा बिबुंथि जोंनो होलांबाय थिग बेबायदिनो जोङो दिनै माने हाबाफारिया फुंनि 10 रिंगानिफ्रायनो नांजाबनानै थांगासिनो दङ आरो बिनि उनाव जोंहा दायो मोनसे सावरायमेल जागोन आरो बिनि उनावनो जोंहा बर' थुनलाइ आफादनि आगुनि मावथि बिथांमोनखौ लानानै जोंहा मोनसे जथायै माने गोरबोसे सावरायनाय बे हाबाफारियाबो दङ आरो बिनि उनावहाय जोंहा मोनाबिलि समाव जोंहा थान्दै जथुम जाबाय बे दिनैनि हाबाफारिया बे रोखोमनि जिहेतु बर' थुनलाइ होनना बुङोब्ला बे जुथुमायाव बर' थुनलाइया जायखिजाया जुथुमायावनो मोनसे नङा मोनसे जारिमिन सोरजियो देग्लायनि जितु 60 बोसोरसालिया जुथुमायाव बर' थुनलाइ आफादा माबायदि जारिमिन सोरजिनो नागिरदों आरो बबे मोनसे हाबाफारिया बांसिन गुरुत्वपूर्ण जानानै दङ नैबे समाव मोनसे खोथाखौ सिमां लानांगोन सानथामनि हाबाफारि दिनै साननैयाथ' नै थांबायानो 2टा बारबाय सायनासालियाव मानसिफोरनि अनजिमाया जोबोद एसेल' आं बेखौ नोजोर होबाय थादों आरो बेयावल' नङा एक्जिबिसनावबो मानसि गैया बे खौरांखौ जों मोननो हादों दा मानो बिदि जादों आं बुजिनानै मोनाखै जिहेथु मैयाबो गोबां माने फुंखा सुबुंफ्रा बेसेन गोसा स्पिच होदों नाथाय मानसिफ्रा बेवहाय माने खोनासंनो मानसि गैया दिनैबो खोब खम दा जिहेतु गाबोन जोंहा माखासे आलासि फैगोन दा बे आलासि फैयोब्लाथ' जोंहा मानसिबो थानांगोन नङाब्ला आलासिल' फैनानै जुदि मानसि गैया जायोब्ला बे जोंनि थाखाय खोब साननो गोनां जागोन नैबे बिथिङाव नैबे खोथायाबो सैथो जे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव दिनैहाय जि बिजाब बेखेवबाय 85नि बारा गां 85नि बारा बिजाब बेखेवदों बर' थुनलाइ आफादा गां 12 बेखेवदों दिनैनि सानाव बेफोरबो मोनसे गोसो लाखिथावना दा नाथाय जोंहा फरायग्राबो ओंखारनांगोन बिजाब लिरग्राथ' अनेक दं खिन्थु फरायगिरियाबो ओंखारनांगोन बांनांगोन लिरगिरिफ्रा बिराद माने अजद होयो जे जोङो बिजाबखौ दिहुनो नाथाय बेखौ बायग्रा गैया फरायग्रा गैया जाहाथे बियो मोनसे रेकर्ड जानानै थाया बेखौबो जोङो खावलायगोन आरो बिदिनो माने बर' थुनलाइ आफादनि संबिजिर मथे जोंहा बोसोरथामनि मुरे बिबान सोलायो देग्लाय बे बिबाना सोलायगोन बेखौ लानानैबो निश्चय मोनसे जारिमिनबो जानो हागौ बिजनियाव बेखिनिखौ नुहुरदों आरो बिबान सोलायनायनि बोथोर जिहेतु सारा बुंबाय नैबे समाव मा सिन्था सरसा सोलिगासिनो दङ जिहेतु नोंथांमोननि जितु टार्म्स बियो 3 बोसोर जायो 3 बोसोरनि उनाव देग्लाय जितु नोंथांमोननि जितु टार्म्स बियो आबुं जाबाय अब्ला बे समाव नोंथांमोना मा सिन्था सरसा खालामदों गोजाम बिबानगिरिफोरानो हाबफिननाय ना गुबुन मोनसे खोथा साननाय जादों बे समाव बर' थुनलाइ आफादनि संबिजिराव मोनसे दङ जे मोनसे बिबानावनो 2 मावसम अर्थात 6 बोसोर थानो हायो जुदि हाउसआ दोनोब्ला आरो जुदि हाउसआ दोनाबा बे थानो हाया दा जोंहा बर' थुनलाइ आफादनि जि संबिजिर मथे जों थांगोन बेवहाय डेलिगेटफ्रा थि खालामगोन थान्दैफ्रा थि खालामगोन जे सोर फैफिननांगौ सोर फैनाङा बेखौ मालाय गेदेमा थान्दैफ्रा थि खालामगोन आरो आं बेहाय बे बेलायाव बारा खोथा बुंनो लुबैया आंहा जाबाय आंनि जि हाबाफारि जिहेतु आङो दायो गाहाय नेहाथारि
जेसेबां होखानाय हाबाफारिया बिराद मोजाङै जोबनांगौ आं बेयावसो दायो फुराफुरि गावनि गोसो मेलेम गासैखौबो बाहायदों बे समाव आङो मिथिनो लुगैगोन जिहेतु गाबोन 11 जानुवारि हथात नोंथांमोननि जितु जुथुमानि गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव बेखेवगिरि आलासिनिफ्राय लानानै गाहाय आलासि सोर सोर बेहाय बाहागो लागोन गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों लिंदों आरो मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार थागोन बेनि अनगायै जोंहा गाहाय बुंथिगिरि हिसाबै कमलाकान्त मोसाहारि बर' थुनलाइ आफादनि आगुनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे लेङाइ आफादगिरि बिथाङा थागोन आरो बेनि अनगायैबो जोंहा दिल्लीनिफ्राय आलासि फैगोन गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि मासिगिरि बिथाङा बेवहाय थाफागोन आरो दिल्ली मुलुगसोलोंसालिनि जोंहा सासे प्रफेसर डक्टर माने प्रफेसर नीलाक्षी बिथाङाबो थागोन थिग बेबायदिनो जोंहा जोंनि MP गेदेमा बिथांमोन थागोन जोंनि EM बिथांमोन थागोन जोंनि गेजेराव गोबां दिनैहाय माने थुनलाइजों लोब्बा थानाय सुबुंफोर दङ बिथांमोनाबो थागोन दा बेबायदिनो जोङो मिजिंथिदों जे बे हाबाफारिया रायजो राजानि नुजाथिनायाव हाजार हाजार रायजोनि नुजाथिनायाव हाबाफारिया जोबलांगोन बेखौ मिजिंथिदों आरो मोनाबिलियाव जोंहा बानजाय आफादा मोनसे बिराद मोजां हाबाफारि हारिमुनि बिथांमोना लाखिदों जोबथा सोंथि सोंनो लुगैबाय सारनियाव जिहेतु नोंथांमोना सानथामनि हाबाफारि लादों नाथाय डिलिगेटआ नोंथांमोननो साननै मैयानिफ्राय आरो दिनै लास्ट जागोन जितु बे डिलिगेटआव नोंथांमोना मा रेजलिउसन लानो नागिरदों जिहेतु जोंनियाव बर' बिजों सरकारि बर' बिजोंफोरखौ नायोब्ला दायो प्राय फरायसालिफ्राव फरायसाफोरा खमायलांगासिनो दङ बांसिनै प्राइभेट फरायसालिफ्राव गोसो होनायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव नोंथांमोना नैबे समाव मा डिसिसन लानो नागिरदों बे आयदाया बिराद गिदिर मोनसे माने गिदिर मोनसे जेंना बेयो आरो बिराद चेलेन्जिं बेखौ खेबसेयावनो बुंनानै फोजोबनो हाया नाथाय मोनसे बाथ्रा सैथो जे जों दिनै मोनसे बिथिंखौ सिदा नाहरबाय थादों बे गावनि गथ' गथायखौ जों इंलिसाव हगारो हिन्दी मिडियामाव हगारो असमियाव हगारो नाथाय जों मोनसे दिगखौ नायाखै बर' बिजोंनि फरायसालिया थैजोबोब्ला बे थैनायनि गोहोमा रांखान्थियाव बर' समाजाव मा रोखोमनि गोलैगोन बेखौ दिनै रावबो नायाखै मानोना बर'फ्रा दिनै बांसिन साख्रि मावनानै दङ मास्टार हिसाबै LP स्कुल ME स्कुल हाइ स्कुल आरो दिनै जोङो बर' थुनलाइ आफादा माने हायार सेकेन्डारि माने 11, 12आवबो जों दिनै इन्ट्रडिउस खालामहोबाय बेयावबो जुदि लायोबा जोंहा गोबां मास्टार डिग्रि हल्डारफ्रा बेवहाय साख्रि मोनगोन दा बर' बिजोङा जेब्ला थैगोन LP मास्टाराव सोर साख्रि मोनगोन ME आव सोर मोनगोन हाइ स्कुलाव सोर मोनगोन साबैसे कलेजाव मोनो बेथ' बिराद गिदिर कुइसन जाहैगोन ना बेयाव आरो बेजों लोगोसे मोनसे गिदिरसिन खोथाया मा नोंनि माहारि बादा बोरै फैगोन बिजों जुदि गैयाबा नोंनि माहारि बादा बोरै फैगोन बेथ' बिराद गिदिर खोथा बेखायनो बेफोर खोथाफ्रा जोबोद साननो गोनां बेयो मोनसे चेलेन्जिं टास्क आरो बे बर'फ्रा जों दिनै माने जेखौ सानदों जों आसलथे बहुद सिगांनो साननांगौमोन बर' बिजों गैयाब्ला हारिया माहारि बादाबो जोबलांगोन रांखान्थियाव गाज्रि गोहोम गोलैगोन बियो आरो बेजों लोगोसे हारिनि गेजेराव जोङो मा होनना बुङो जे जोंनि दिनै मास्टारेसनि बाथ्रा बुंदों बड'फानि मोन्थोर लानानै बे मास्टारेसआबो ओरैनो ओंथि गैयै जागोन नों बर' रावानो गैयाबा बिजोङानो गैयाबा नों माखौ लानानै मास्टारेसनि खोथा सानो बेफोर माने मिनिंलेस जाहैजोबगोन आरो बेखायनो जों बुंगोन बर' थुनलाइ आफादा जों खिन्थु कमप्रमाइस खालामाखै दुलाराय बर' फरायसा आफादाबो कमप्रमाइस खालामाखै जों हानायमानि मावबाय थादों सरकारखौ जों नारसिनदों रायजो राजाया बुजिनानै नायथों दिनै जोङो सरकारखौ बुंबाय थादों फोरोंगिरि गैया बिल्डिं गैया माबा गैया हेन गैया टेन गैया जों बेफोरनि फारसे जोङो सरकारखौ नारसिनबाय थादों जों खुनु दिन जना थायाखै आरो जोंहा फोथायनाय दङ बर' बिजोङा जुदि मोजां फोरोंगिरि मोनोब्ला मास्टारफ्रा सरकारा जुदि मोजां फोरोंगिरि होयोब्ला जों आरामसे बेखौ जोङो लाबोफिननो हायो बे जोंनि मैया बावै जितु आसामनि केबिनेटआव मोनसे डिसिसन लादों जे बर' थुनलाइ आफादनो 1 बिघा गुवाहाटियाव हा होनायनि बेखौ नोंथांमोना मा बेबहार खालामनो नागिरदों बेयो आगोलनि प्रसेस बहुद बोसोरनि सिगांनि मोनसे प्रसेस बियो जोंहा गोदो हितेश्वर शइकियानि दिनाव बर' थुनलाइ आफादनो माने मोनसे एरिया होदों 10 बिघा हा 10 बिघा हा होदों दा बेनि गेजेराव माने मोखांथिंजाय जेरावनाखि ISBT दङ बेनि मोखांथिंजाय माने जोंहा मोनसे माल्टिपार्पस प्रजेक्टनि थाखाय जों खामानि मावदों आरो बेनि थाखाय फाइलिंबो दंखायो दा बेखिनिखौ माने जोङो गभर्नमेन्टनि क्लियारेन्स मोनैयाव मावनो हायाखै दा जुदि गभर्नमेन्टआ क्लियारेन्स होबायबा जोंहा बेवहाय बिल्डार माखासे हमनानै जों बेवहाय बिल्डिं दिखांनो हायो दा हाया थिग जायाबा बिल्डार फैया
बेखायनो जोंहा फोथायनाय दङ हाया जुदि होबायब्ला आं दासिमबो निउसाव नुवाखै मैया आंनाव सासे जोंहा मानिजाथाव केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सारा आंनाव खोन्थाहरदों बिथांनो आं साबायखर बावदों जुदि होबायबा आसाम सरकारा मोजां खोथा जों बेवहाय बिराद मोजां मोनसे प्लेनिं खालामनानै गिदिर खामानि मावो